एम्फौनो बिलाइ होनोसैलाय नै जाजोबलायबाय लोगोफोर नै एम्फौखौ बिदि बोखानानै बेहाय दोनहरो बिलाइयाव बिलाइ जानांगौ नालाय नै बेखौ बोखानानै दोनहरनायसै आरोना दोनहरबाय नै बिलाइयाव बिथिंजाय नै होगासिनो नै माबायदि लांदां नै बिसोर मांखोगोन नै बेहाय बिलाइयाव एम्फौनो बिलाइ होदों लोगोफोर नै जाजोब्बायमोन नङाबा बिलाइखौ होखांबाय लोगोफोर नै फिनिश नै जागासिनो दं